आवगायावनो आङो निमाहा बिनो सानदों आं माने गोबां इंलिश मेथाइ खनबाय थाया खिन्थु आदा बिथां आरो बिथिंनि सेंग्राफोरा आंखौ वाका वाकाखौ खननो थाखाय खावलायदों बेनि थाखाय आङो एसे खननोसो सेस्था खालामनो नागिरदों नङाबा बिथांमोना दुखु मोनगोन नङा होमबा बेनि थाखायसो खनगोन खननायाव माबाफोर निमाहा जायोब्ला निसय आरो गोरोन्थिबो जाखागोन बेनि थाखाय आङो निमाहा बिग्रोबाय दे खननोसो सेस्था खालामगोन